끔찍하게 가는 거. हेल' लोगोफोर नै जोंहा दिनै बोरमाजों आलुजों ओंख्रि संनो नागिरदों नोंथांमोन आं देखायनो थांगासिनो उनाव भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम लोगोसे भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो चलो नै बेदर बियो बेदर एवबाय आलुजों गिदिर गोदा सारदों नामालै फानलु दुन्दिया माबा माबि देनाय बुरिया जाबायलै हालदै होनानै बुरिया कालारफुल जाबाय बोरमा बेदर बोरमा दै रानबाथाय जाथारबाय गोदोम गोदाड़ै मोनथारसैलै बोरमाजों आलुजों ओंख्रिया जोंना दुन्दिया लागावबाय मोनबायानो माथो जानोसै 5 मिनिटसो दोननानै खांनानै बोरमा बेदरखौ जाबायलै नै ओंखामजों होख्लायबाय जाबाय नै बुरिया जाखादों 끔찍하게 가는 거. 아니 그게 그냥 먹는 거야.